बयबो नायगिरि नोंथांमोनखौ बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरबाय आरो लोगोसेयैनो बरायबाय। नायगिरिफोर, जोंनि थांना थानाय जिउआव जोंहा मोननै रोखोमनि लामा दङ। मोनसेया जाहैबाय जिसु ख्रिस्टनि लामा आरो मोनसेया जाहैबाय सैताननि लामा। जिसु ख्रिस्टनि लामाजों थाबायोब्ला जोङो सोरगो रायजोखौ मोनहैगोन आरो सैताननि लामाखौ बासिनानै सैतानजों थाबायोब्ला नरक रायजोआव मोनहैगोन। बे बाथ्राखौ बुजिबावनांगौनि जोंहा आद्रा जेबो गैबावलिया। जों बे बाथ्राफोरखौ रोखायै मोनथिगौ। जों जुदियाव बेफोर बाथ्राफोरखौ रोखा रोखायै मोनथिगौ, जिसु ख्रिस्टजों थाङोब्ला जों सोरगो मोनगोन, सैतानजों थाङोब्ला नरक मोनगोन, बे बाथ्राखौ जों रोखा मोनथिगौ। नाथाय जोंनि गोसोआव माखासे डाउट, माखासे गोनो गोथोफोरा दं जाहैबाय आरो बे गोनो गोथोफोरानो जाहैबाय जों मा मा खामानिफोर मावोब्ला मोदोमनि बायदि सोलिनाय जायो, संसारनि बायदि सोलिनाय जायो, जायखौ बाइबेला बुंदों संसारनि थाबायनाय, संसारनि लुबैनाय, मोदोमनि लुबैनाय होननानै बुंदों। बेजों थाबायोब्ला, बेखौ मावोब्ला सैताननि मावनाय जायो। डेट मिन्स सैताननि लामाजों उनसंनाय जायो, सैतानजों थांफानाय जायो। बेखौ जोंनो बाइबेला मोनथिहोयो। दा दिनैनि भिडिअनि गेजेरजों जोङो बेखौनो नायगोन अनजाग्रा प्रियफोर। बैफोरो मा मा जि खामानिखौ मावोब्ला जोङो सैतानजों थांफानाय जायो, सैताननि लामाखौ सायख'नानै लानाय जायो, बैफोर खामानिफोरखौ, बैफोर मावनायफोरखौ जोङो बे भिडिअनि गेजेरजों नायगोन। दा बेयावहाय साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खावलायदों जेन भिडिअखौ जोबजासिम नायगोन, जेन नोंथांमोना बेफोर गासै बाथ्राफोरखौ मोनथिनानै लाखायो। मा मावोब्ला माबायदिखौ बाइबेला मोदोमनि लुबैनाय होननानै बुंदों, संसारनि होननानै बुंदों, बैफोर बाथ्राफोरखौ जोङो मोनफा मोनफा नायलांगोन। जों जेन बै खामानिफोरनिफ्राय गाव गावखौ रैखाथि होनो हागोन, बे बिसयखौ लानानै जोङो मोनथिना थानाया मोजां। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायदो। दे अब्ला समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो सावरायनांगौ बाथ्रा फारसे जोङो आवगायलांदोनि। फोथायारिफोर, दिनैनि बे भिडिअआ नोंथाङा बबे लामाजों थाबायनानै दङ बेखौ नोंथाङा गावनो रोखा जानो हागोन। मानोना बे भिडिअनि गेजेरजों जोङो दिनै मोदोमनि बिसय नायगोन, मोदोमनि लुबैनायनि बिसय नायगोन, मोदोमा मा मा मावदों बैफोर बाथ्राफोरखौनो नायगोन, जायखौ गालातियारि 5:24 सिरिसिम रोखा रोखायै बुंनानै होदों। आङो बेयावहाय नोंथांमोननो फरायनानै होनो हास्थायदों, नोंथांमोना लोगोसेयैनो गाव गावबो देहेन खालामगोन। मोदोमनि मावनायफोरखौ रोखा रोखा नुनो मोनो। बेफोरो जाबाय जिनाहारि खालामनाय, गाज्रि मावनाय आरो लांसुनिया हाबाफोर, मुर्तिफोरखौ खुलुमनाय आरो मोन्थोरफोर बाहायनाय, मानसिफ्रा बिसारु जाज्लायो आरो गावजों गाव नांज्लायो, बिसोर मगन साज्लायो, राग जोंज्लायो आरो गावनिखौल' नायगिरो, बिसोरो गावस्राज्लायनानै गुबुन गुबुन जाज्लायो, बिसोरो गुबुननि गाहामखौ नायनो हाया, लोंग्लुङो आरो फेग्लुङो आरो बेफोरबादिनो गाज्रि हाबाफोर मावो। सिगाङाव बुंखानाय बादि दाबो आङो नोंसोरखौ साबधान होयो, जायफ्रा बेफोरबादि मावो बिसोर इसोरनि रायजोखौ आवगायनो मोनथारनाय नङा। गालातियारि 5:19-24 सिरियाव पौलआ माखौ मोदोमनि लुबैनाय होननानै बुंदों, मोदोमाव नुजानायफोर होननानै बुंदों। सेथियावनो पौलआ मेनसन खालामदों जाहैबाय जिनाहारि खालामनायनि बिसय। जेब्ला जोङो टिभियाव रादाबफोर नायो, जोङो नुनो मोनो उन्दै उन्दै गथ'फोरखौनो बहाबा रेप खालामदों होननानै खोनायो। जेब्ला जोङो इउटिउबाव बबेबा निउस चेनेलखौ नायगोन, अब्लाना जोङो खोनानो मोनगोन बहाबा रेप जागासिनो दङ, जिनाहारि जागासिनो दङ होननानै जोङो खोनागोन। दा अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि बोसोना बे बिसयाव जोंखौ मा बुंदों, जे बे जिनाहारि खालामनाया केबल मोदोमनि लुबैनाय। आरो बे मोदोमनि लुबैनाय, पौलआ जि सोदोबखौ बाहायदों, बे जाहैबाय सैताननि खामानि। सैतानासो बेखौ मावनो थाखाय थुलुंगा होयो, बेखौ मोनथिहोदों। दा बे जाहैबाय मोदोमनि लुबैनाय। जायफोरा बे खामानिखौ मावो बिसोरो सैताननि लामाजों थाबायनाय जायो। बेनि उनाव पौलआ नैथियाव बुंबावदों जाहैबाय गाज्रि मावनाय। फोथायारिफोर, पौलआ बेयाव गाज्रि मावनाय होननानैल' सोदोबखौ बाहायबाय, बेयाव मोनसे स्पेसिफिक मोनसे गाज्रिनि मुंखौ बाहायाखिसै। मानोना मानसिनि गोसोआव, मानसिनि मावनाय दांनायाव गोबां रोखोमनि गाज्रिफोरा फैयो, गाज्रिफोरा नुजायो। दा बेयावखायनो हयथ' पौलआ बेखौ गाज्रि मावनाय होननानैल' सोदोबखौ बाहायबाय। जि खामानिफोरखौ मावोब्ला इसोरा मुगैयो, जिसु ख्रिस्ट'आ मुगैयो, बैफोरनो इसोरनि नोजोराव गासैबो गाज्रि खामानि मावनाय जायो। दा बैफोरबायदि बेक्तिफोराबो सैताननि लामाजों थाबायनाय जायो। पौलआ आरोबाव थामथियाव बुंबावबाय लांसुनिया हाबाफोर होननानै। लांसुनिया हाबाफोर माने आखल गाज्रिनि हाबाफोर, आखल गाज्रि। अनजाग्रा प्रियफोर, आखल गाज्रिनि मानसिफोराबो सोरनि लामाजों थाबायनाय जायोनो, सैतानजों। आखल गाज्रि मानसिफोरा बोरै जागोन?
मानसिफोरजों मोजां रायज्लायनाय नङा, बिनि खुगानिफ्राय मोजां राव ओंखारनाय नङा, मानसिफोरखौ नायनो बाग्रा जागोन, मानसिफोरखौ हिंसा खालामग्रा जागोन, मानसिफोरजों लोगोसे मोजां राव रायज्लायनाय नङा, गोदै राव रायज्लायनाय नङा, बिनि खुगानिफ्राय गाज्रि ओंखारगोन, गिदिर गोलाव उन्दै सनमान होनो रोङि जागोन। बै मानसिनि आखल आखुफोरा गासैबो गाज्रि जागोन। बेनो लांसुनिया हाबाफोर एबा लांसुनिया मानसिफोर। बेनि उनाव पौला ब्रैथियाव आरोबाव बुंबावबाय, मुर्तिफोरखौ खुलुमनाय आरो मोन्थोर बाहायनायनि बिसय पौला बुंबाय। जाय सुबुंफोरा मुर्ति एबा मुसुखाफोरखौ खुलुमो, मोन्थोरफोर बाहायो, बिसोरो गासैबो मोदोमनि खामानिखौ मावो एबा सैताननि खामानिखौ मावनाय जायो आरो बैसोर बायदि सुबुंफोराबो बहा थाबायनाय जायो? सैताननि लामाजों थाबायनाय जायो। बेनि उनाव पौला बाथियाव बुंबावबाय, मानसिफ्रा बिसारु जाज्लायो आरो गावजों गाव नांज्लायो। अनजाग्रा फोथायारिफोर, गावजों गाव बिसार खालामज्लायनाय, गावजों गाव नांज्लायनाय, बेफोर गासैबो सैताननि, बेफोर गासैबो मोदोमनि लुबैनायफोर। जोंनि गेजेराव गावजों गाव गोबां मण्डलिफोरनि फोथायारिफोरनि गेजेराव गोबां गावजों गाव हिंसा एना एनि नांज्लायनाय बिसार खालामज्लायनाय गोबांखौनो नुनो मोनो। नाथाय पौला बेयाव रोखायै दिन्थिदों, मोनथिहोदों, बेफोर गासै खामानिफोरानो मोदोमनि लुबैनाय, मोदोमनि खामानिफोर, संसारनि खामानिफोर, सैताननि खामानिफोर। मानसिफ्रा बिसारु जाज्लायनाय आरो गावजों गाव नांज्लायनायफोरा जाहैबाय गासैबो मोदोमनि लुबैनाय। पौला दथियाव बुंबावबाय, मेगन साज्लायनायनि बिसय। जाय सुबुंफोरा गावजों गाव मेगन साज्लायो, एना एनि जाज्लायो, बयबो मोदोमनि लुबैनायनि खामानि, संसारनि लुबैनायनि खामानि, संसारनि खामानि, सैताननि खामानि। मेगन साज्लायनाया फोथायारिफोरनि नङा अनजाग्रा प्रियफोर, जोंनि नङा, नोंथांनि नङा, आंनि नङा। मेगन साज्लायनाया सोरनि? बे जाहैबाय सैताननि। बिनि उनाव पौला आरोबाव स्निथियाव बुंबाय, राग जोंज्लायनायनि बिसय। जाय सुबुंफोरा राग जोंज्लायो, बेजों बे रागा जाज्लायलायो, नांज्लायलायो, खमज्लायलायो, बिसोर गासैबो संसारनि मोदोमनि लुबैनायफोरनि खामानि, मोदोमनि लुबैनायनि नुजानायनि खामानि बियो। दा बेखौ पौला मेनसन खालामदों, जों जिथु रागा जोङोब्ला, गावजों गाव रागा जोंनानै जुदि नांज्लायोब्ला, रागा जोंनानै गाज्रि रावफोर रायोब्ला, बेफोर गासैबो सैताननि खामानि। बेनि उनाव 9थियाव पौला बुंबावबाय, गावनिखौल' लुबैग्रा एबा गावनिखौल' नागिरग्रानि बिसय। दिनै बुहुमाव बेबायदि गोबां सुबुंफोर दङ, फोथायारिफोरनि गेजेरावबो गोबां दङ, जायफोरा केबल गावनिखौल' लुबैयो, गावखौल' बुजियो, गुबुनखौ बुजिया, गुबुनखौ सहाय होनांगौ, जाबायदि सहाय होनांगौ, मदद होनांगौ, बैफोरखौ बुजिया। नाथाय गावनि देरनायखौ बुजिगौ, गावनि जौगानायखौ बुजिगौ, गावनि खामानिखौल' बुजिगौ, बे धरननि गोबां मानसिफोर, फोथायारिफोर दं। नाथाय बेखौबो पौला मेनसन खालामदों, बुंदों दि बेफोर गासैबो मोदोमनि एबा संसारनि लुबैनाय एबा सैताननि लामानि लुबैनाय, सैताननि लामानि खामानि होननानै पौला बेखौ मेनसन खालामदों। बेनि उनाव पौला 9थियाव बुंबावबाय, गावस्राज्लायनाय। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि गेजेराव गोबां नांज्लाय खमज्लाय जानो हागौ, एना एनिबो जाबाय, नाथाय गावजों गाव निमाहा होज्लायनांगौमोन, बेखौ होआब्लानो मा खालामखो? बिसोरो गावजों गाव एना एनि जानानै, नांज्लाय खमज्लाय खालामनानै गावस्राज्लायबाय। बेखौबो मोदोमनि लुबैनाय होननानै पौला एबा इसोरनि बोसोना जोंखौ मोनथिहोदों। बेबो सैताननि लामानि खामानि। जे जों गावजों गाव नांज्लाय खमज्लाय जानानै जों जुदि गावस्राज्लायनानै थायोब्ला, बेजों बे एना एनि जानानै थाज्लायोब्ला, बेजों बे राव होज्लायि जानानै थायोब्ला, गावस्राज्लायनानै थायोब्ला, बेबो सैताननि खामानि। बेनि उनाव पौला आरोबाव 10थियाव बुंबावबाय, बिसोरो गुबुननि गाहामखौ नायनो हाया, गुबुननि डेभेलप जानायखौ नायनो हाया, गुबुननि जौगानायखौ नायनो हाया। बैबायदि सुबुंखौबो इसोरनि बोसोना रायदों, बुंदों जे बेफोर गासैबो मोदोमनि। सोरबाया जुदि उन्नति जादोंब्ला, सोरबाया फरायनायाव जौगादोंब्ला, सोरबाया बेफार फालांगियाव जौगादोंब्ला, सोरबा साख्रि बाख्रि मावनानै जौगादोंब्ला, बायदि रोखोमनि खामानि मावनानै जौगादोंब्ला, बैफोर जौगानायखौ बैफोरबायदि सुबुंफोरा नायनो हाया। जायफोरा मोदोमनि लुबैनायाव थायो, जेरै गुबुननि गाहामखौ बिसोर नायनो हाया, बिसोरबायदि खामानि मावग्राफोरा एबा बैबायदि सानग्राफोरा, गुबुननि गाहामखौ नायनो हायै सुबुंफ्राबो मा? सैताननि खामानियाव थाबायनाय जायो। हयथ' गोबां समाव साननो हागौ, सोरखौबा एसे नायनो बाना थानायालाय माथो जानो, गुबुननि एसे गाहामखौ नायनो बानायालाय माथो जानो होननानै सोरबाया साननो हागौ। नाथाय इसोरनि बोसोना बेखौ बुङाखै। इसोरनि बोसोना बेखौसो रोखायै बुंदों, गुबुननि गाहामखौ जुदि सोरबाया नायनानै थानो हायाखैब्ला, बेखौ गाज्रि मोनदोंब्ला, बियो मोदोमनि लुबैनायनि खामानिखौ मावगासिनो दङ एबा सैताननि खामानिखौ मावगासिनो दङ। आरो बेनि उनाव पौला 11 नम्बराव बुंबावबाय, फेग्लुंग्रा, लोंग्लुंग्रा,
येस फेग्लुंग्रा लोंग्लुंग्रा सुबुंफोराबो सोरनिनो बे जाहैबाय मोदोमनि सैताननि खामानि मावनाय जायो। सोरबा जौ लोंदोंब्ला, सोरबा थांखु जादोंब्ला, बिरि सोबदोंब्ला, सिगारेट सोबदोंब्ला, जिखुनु फेग्रा बेसाद मुवाफोरखौ जाय बेक्तिफोरा बाहायगासिनो दङ बेफोरबो मोदोमनि लुबैनायनि थाखाय एबा सैताननि खामानिखौ मावबाय थानायखौ दिन्थियो। अनजाग्रा ख्रीष्ट फोथायारिफोर, पौला बेफोर गासै बाथ्राफोरखौ रोखा रोखायै थोंजोङै जोंनो मोन्थिहोदों जे जायफ्रा बेफोरबादि मावो बिसोरो इसोरनि रायजोखौ आवगायनो मोनथारनाय नङा होननानै थोंजोङै बुंदों। अनजाग्रा प्रियफोर, जोंहा मोननै लामा दङ। मोनसे लामाया जाहैबाय जिसु ख्रीष्टनि गेजेरजों जोङो सोरगो रायजो मोनहैनाय, आरो मोनसेया जाहैबाय सैताननि लामाजों थांनानै नरक रायजो मोनहैनाय। बेयावहाय पौला रोखा रोखायै बुंदों 26 सिरियाव जोबथा लाइनाव, जायफ्रा बेफोरबादि मावो बिसोरो इसोरनि रायजोखौ आवगायनो मोनथारनाय नङा होननानै स्पष्टयै बुंदों। दिनै अनजाग्रा प्रियफोर, जों साफ्रोमबो बबेयाव दङ? बबे लामायाव दङ? इसोरनि लामायाव, जिसु ख्रीष्टनि लामायाव, ना सैताननि लामायाव? जायफोरा बेफोर खामानिखौ प्रेक्टिस खालामगासिनो दङ बैफोर खामानियाव दङ। साफ्रोम बेक्तिफोरा सैताननि लामायाव दङ, आरो बे लामाया बहा लाङो? नरक रायजोआव लाङो। मानोना पौला जोबनायाव मा बुंदों? जायफ्रा बेफोरबादि मावो बिसोर इसोरनि रायजोखौ आवगायनो मोनथारनाय नङा। इसोरनि रायजोखौ जुदि आवगायनो मोननाय नङाब्ला बहा थांनो गोनां जागोन? नरक रायजोआव। जोंहा मोननैल' जायगा दङ, मोनसे सोरगो आरो मोनसे नरक रायजो। मानसिनि जिउआ, आत्माया बे मोननै जायगायावल' सहैगोन। सोरगो रायजोआव मोनहैगोन नङाब्ला नरक रायजोआव मोनहैगोन। बेयाव रोखायै पौला बुंखाबाय जे जायफोरा बेफोर खामानिखौ मावो सोरगो रायजोखौ आवगायनो मोननाय नङा, इसोरनि रायजोखौ आवगायनो मोननाय नङा। जुदि इसोरनि रायजोखौ आवगायनो मोनाब्ला बबेखौ मोनगोन? बे जाहैबाय नरक रायजोखौ मोनगोन। दा बेवहाय अनजाग्रा प्रियफोर, जों गोबां समाव सानो बेफोरबायदि खामानि मावनायफोरा जोंहा जेबो जायादां होननानै गोबां मानसिफोरा सानो आरो मावगासिनो दङ। नाथाय इसोरनि बोसोना स्पष्टयै रोखा खालामदों, केबल जिसु ख्रीष्टनि आत्मिक जिउनि खामानि मावनायनि गेजेरजोंल'सो जोङो सोरगो रायजोखौ मोननो हागोन। जिसु ख्रीष्टजों आरो जिसु ख्रीष्टनि हास्थायनाय बायदि खामानिखौ मावोब्लासो, जों जुदि मोदोमनि लुबैनाय बायदि, संसारनि लुबैनाय बायदि सैताननि खामानिखौ जुदि मावोब्ला जोङो सोरगो रायजोखौ मोननो हानाय नङा। दे अब्ला प्रियफोर, बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय। नोंथांमोना आरोबाव गावनोबो देहेन खालामदो। जि बाइबेल सिरिखौ लानानै दिनै बोसोनखौ लानानै फैदोंमोन बेखौ गावनोबो देहेन खालाम। जोबनायाव खावलायनो हास्थायबाय, जायफोरा आंनि चेनेलाव गोदान फैदों साबस्क्राइब खालामाखै, साबस्क्राइब खालामना लादो। फैबाय थानाय समाव बेबायदिनो इसोरनि बोसोनखौ जे नोंथाङा मोनबाय थायो। आरो लोगोसेयैनो मोनसे लाइक होदो। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय गोबां थुलुंगा होयो। आरो लोगोसेयैनो नोंथाङा सानोब्ला बेफोर बाथ्राफोरखौ गुबुनफोराबो सोलोंथों एबा गुबुनफोराबो मोन्थिथों एबा बिथांमोनाबो आत्मिक जिउआव जौगाथों होननानै सानोब्ला नोंथाङा शेयार खालामनानै होगोन। दे अब्ला इसोरनि आशीर्बादा साफ्रोम नायगिरि नोंथांमोनजों थाथोंसै बेखौनो बुंनानै आंनि भिडिअखौ बेसेयाव दोनथ'बाय। थेंक इउ।